Setelah syarikat, saya perjalanan di Kabupaten Hambai baru, saya Hambai, ani kakak hamya baru, dinang baru kisah koksial kainai, jodino saya rokang ke nakal badi, ang belakang meeting ni payment ni langjak, saya sugar, tongman bagan belak problem unggul, saya sorry rok boleh ada bisi, kolok ke saglan, dia shortkan sanai. Ambalina je samalina saya tangke nakake belakina sanai. India tai Tripura Mazar Agreement mani 1949 15 Oktober. भारत tai India bai चुक्ति के थांगमानी से भारत bai India थांगिया चनी सिकांग भारत bai चुक्ति के थांगमानी से भारत bai थांगिया चनी सिकांग त्रिपुरा कायसा देश दंमानी ताई भारत bai चुक्ति के थांगपुरो कग्रजाक दंगो ताई साकिबो दंगो भारत नि अंगै छय खायका लर्ड माउन्ट बेटन फाता नि अंगै छय खायका सरदार पटेल ताई त्रिपुरा नि अंगै महारानी कांचन प्रभात देवी छय खायका जेफ्रु भारत bai चुक्ति के थांगपुरो कग्रा रजाक दंगो आफ्रो बेलाय के रलाजाक दंगो आबनो त्रिपाक्षी चुक्ति 3D जेफ्रु जों मासाया मानिया अंगै दंफ्रु भारतनि अंगैने संनो चालुगै चालनानै दंमानि ताई संनो सेफगार्ड रोइने बरक जोंना आक्रमण खायके प्रोटेस्ट खायनानै दंमानि आबरक मुं सापना खालाय जागलिया जोंनो बरक बायलेसन खालायै दंखा सिनि कास्टमारि लबायनो जोंनो चालुगै चालनानै दंमानि जोंनो देशआव उल्टासे बरक सितंमा कसमनि बोसाराबो सादक पिदक खायनाय सादक सुसद खालायरि ननिसुओ आबोनि बागैनो जों दिनै बुबागोरा दिनै खगै साइ दङ बुबागोरानि दिनै इमान रमाना मुक्तान साना बागै ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों साक्सेस खायना बागैनो दिनै मुख